Wah, hali-hali dawa. नायनोलाय समायना नुदों नाथाय दुब्लियाव माइखौ गाग्लिजोबबाय। माइ हागासिनोलाय नै बोथोरनि माइ हागासिनो मोनजोबबाय नै बेखौ हागोन हाबोबाय। गुमाया नै हाफ लिटार बथलजों बथलसे जानोसै नै बथलसे जाहां एकदम दा जों बेखौ दिनै अनलाजों जागोन। बाथोन जाबाय थादोंमोन बिनिफ्राय दिनै अनलाजों जागोन। दिनै अनलाजों जागोन बेखौ। मोनबोलायबाय बिनिफ्राय दहाय कासिकत्रा बाजाराव जुलाफि लाबोदोंमोन। जुलाफिखौ दहायथ' जानाय जायासै ओंखाम जाबोनानै नै दा जुलाफि जानोसै एसे मुजिनायनि। दुब्लिबारियाव एसे मोनजाबा मुजियो आरो नै जुलाफि जाफैदो। जुलाफि जाबाय दुब्लिबारियाव। गुमा गोथावा नैबेनो बोथोरनि गुमा गोथावखौ सायजोबखाबाय नै एबार खालि संनांसिगौल'। माजों जायो नोंथांमोना? नाथाय जोंहा दिनै बाथोन जाबाय थादोंमोन नाथाय दिनै अनलाजों जासिगोन बेखौ। अनलाजों लासैनो फारियैनो नायलांदो। मैथा ना गोरान सयाबिन आलु लाब्रा अनलाजों गुमाजों जानोसै। माइरं सोमनाय अनला देबाय गुमाखौ एवबाय लोगोफोर। बानलु आरामनानै जाबाय दा
अन होखांबाय लोगोफोर अन होनायखौ खेबलायलायासै खारै होथ'वाखै खारै होबाय लोगोफोर एसे होबावसै खोनथामल' जादों खोस्लिब्रै होबाय खारैखौ ओंख्रिखौ आंबो सिगाङावसो गोजा जाबाय एबार अनला ओंख्रिया साइजआवथ' गोथाव जानाय नुबाय दा माबायदि जागोन जानायबासो मिथिसिगोन साइजआ गोथाव जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो एसे आंनिबाथ' साइजआ गोथाव जाबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दा बिदिब्ला बाय बाय